my another PUBG Mobile video. So guys, biang first voiceover kalamnai PUBG Mobile gameplay video. So guys, moja nanggula please like kalamdo. Tuang nuta power M4 आरो शॉटगन मोनद्रायो मोननैसो स्क्वाड फायोमोन बेयाव नायबिसोरखौ आं माबायदि बुथारो तो सिङाव सासे फुटस्टेप मोनद्रायो आं नायदों माबायदि बुथारो आं बेखौ तो नाय Kill ko orang naik zaman tuang menbai. To singgah muncul squad ni karbonai kena kena. तो इसी के साथ बेस्ट स्क्वाड फिनिश तो saya मोनसे स्क्वाडनि फुल स्टेप खोनाबावदोंमोन आं तो बेयाव एसे लुट लायो आं बिसोरखौ नेबाय थायो नाय तो बे बटमोन बेयाव आं बिसोरखौ टिपिपि लायो टिपिपि लायो टिपिपि लायो नेबाय थायो बेयाव बिसोर आंनि किलखौ खावनो नागिरोमोन गोजौनि स्क्वाडआ सिङाव फैबायमोन नाय आरे थैयाबो थैया साला तो नाय सानै दंबावो बिसोरनि स्क्वाडनि माबायदि बुथारो नाय आं बिसोरखौ मानि किल खावग्रा साला नोंसोर मैंने किल खाने मुश्किल नहीं नामुमकिन है भाई अरे bisa sih वो खारला बेगासिनो बूम तो इसी के साथ बेस्कोर अब वाइप जालांबाय ना मा बुङो मिथिला फिनिश तो आं बेयाव लुट लायो आरो लुट लायो बेनिफ्राय ओंखारलांनो नायबानो जाबाय तो आं एसे सिगाङाव थांनानै प्लेयार मोननैखौ गावहैयो तो प्लेयाराव मोनोमोन आं M249 ओमफ्राय AWM तो guys नाय आं स्नाइपिंआव एसां एक्सपार्ट नंखाया नायबानो जाबाय बुहुद आं स्नाइपिं खालामनायाव नाय तो बेयाव बेनि लोगो सानै दंबावो जानांगौ ओके तो आं शट्स मोनदों नाय न'निफ्राय तो आं हिल खालामग्रोना लायो बेयाव नाय ओके बोरो मानसिया बोरो पट्टासे हेडशट ओके नुबाय तो नाय बेयाव लेभेल 3 हेलमेट बदांबायना पट्टासे हेडशट मोननाबो थैलिया बे सालाया तो नाय अरे यो ओके थैबाय पण बेयाव बिसोरखौ बुथारनानै ओंखारबोयो बेयाव मोननै स्क्वाड फाइट जागासिनो आं थार्ड पार्ट खालामनाय माबायदि
थ' बेयाव मा जायो आंना भिडिअ रेकर्ड खालामनाय आखायाव नांनानै माबा जानाय स्टप जानाय थ' आं गोदान लाफिनो बेयाव नाय बुम बे सासेयाबो थैबाय बेयाव थ' गारि गंसे फैनाय साउन्ड खोनाबावो आं ओरैजाय नाय थ' अमानि नेटखौ नायबानो जाबाय माबायदि बुम थ' नाय बेनि टिममेट्स गैयामोनदां हारसिं आंखौ रास खालामफैदोंमोन सालाया थ' इसी के साथ आं बेखौ फिनिश खालामनानै थाङो ड्रप मोनोमोन बेरजाय नाय इखौ आं पाट्टासे हेडशट होना होबाय थाया लेभेल 3 हेलमेट जानांगौ बेना थ' नाय बेसां घटिया स्नाइपिं आंनि घटिया सबसे घटिया स्नाइपिं थ' नायबानो जाबाय आं थार्ड पार्टी खालामो बिसोरखौ अरे खारनाय बेटा थ' टिममेट्स दंबावोमोन सासे जाना दंमोन बे साला नाय आंनि नेटखौ नाय बेसेबां पारफेक्ट नेट पारफेक्ट बुम पारफेक्ट थ' गाइस आं बे मा होनो बेहाय आङो गोदान 11 टीम 11 जों गेलेनाय माबा बे टीम 11 जों आं गेलेयो बे आइडिजों थ' बेजों गेलेदों थ' भिडिअ रेकर्ड खालामबाय होबाय बेनो आरो गाइस थ' नाय सानैल'सै माबायदि बुथारदों नाय बिसोरखौ इजि बेथ' बुम थ' नैबेनो लास्ट माबामोन एनिमिमोन नाय पाट्टासे विनर चिकन डिनर जय खमसे बर' हारिनि